ঘৰে ঘৰে চাকৰি দিয়া, এটা ভোটত এটা চাকৰি প্ৰদান কৰা। जोङो नोंथांमोननो साख्रि होनो हायाखै। बिटिसि गभर्नमेन्टआ नोंथांमोननो साख्रि होनो हायाखै। আমি বিটিসি অঞ্চলৰ আমি সবচেয়ে শক্তিশালী এটা আঞ্চলিক ৰাজনৈতিক দল বিপিএফ দল। আৰু আজি আমাৰ নাগৰিজলি আমাৰ ব্লক কমিটিৰ কমিটি গঠন, নতুন কমিটি গঠন এই সভাত আজি আহি উপস্থিত হৈছো। আৰু ইতিমধ্যে আমাৰ কমিটি গঠন হৈ গ'ল। আজি প্ৰায় 80 জন কৰ্মী আমাৰ যোগদান হৈছে। তেখেতসকলে বিজেপিৰো আছে, কিছুমান ইউপিপিএলৰো আছে। সমাগত বিটিসি নিৰ্বাচন ৰাইজৰ মাজত কেনেদৰে যাব? তো আমাৰ আগৰ যিটো আমাৰ এজেণ্ডা, আমাৰ এই বিটিসি অঞ্চলৰ সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ সম উন্নয়ন, সম বিকাশ, আৰু লগতে আমাৰ বিটিসি অঞ্চলত আমাৰ স্থায়ী শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰা। আমাৰ যিসকল বিটিসি অঞ্চলবাসী ৰাইজ 2005 চনৰ 10 ফেব্ৰুৱাৰীলৈকে যিসকল বিটিসিবাসী, তেখেতসকলক যাৰ মাটি নাই, মাটি পট্টা নাই, পোৱা নাই, তেখেতসকলক মাটি পাট্টা প্ৰদান কৰা, এইবিলাক আমাৰ মেইন ইস্যু। পৰিৱৰ্তনৰ নাম লৈ যিটো ইউপিপিএল চৰকাৰ, যিটো মানে অগণতান্ত্ৰিকভাৱে তেখেতসকলৰ চৰকাৰ গঠন হ'ল, আৰু তেখেতসকলৰ পৰা আজি ৰাইজে আশা কৰা ধৰণে কোনো ফল পাবলৈ সক্ষম হোৱা নাই। উন্নয়নমূলক কাম কাজত তেখেতসকল বিফল হৈছে। বিটিসি অঞ্চলৰ সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ যিবিলাক ইস্যু, এইবিলাক সমাধান কৰাত তেখেতসকল বিফল হৈছে। আৰু তেখেতসকলে যিবিলাক প্ৰতিশ্ৰুতি দিছিলে, ঘৰে ঘৰে চাকৰি দিয়া, এটা ভোটত এটা চাকৰি প্ৰদান কৰা, বা ছুইজাৰলেণ্ড গঠন কৰা, এইবিলাকতো আজি বাস্তৱত দেখিবলৈ পোৱা নাই। আজি কোনো ধৰণৰ উন্নয়নমূলক কাম কাজ এই অঞ্চলত হোৱা নাই। আজি যিটো দুৰ্নীতি ৰোধ কৰাৰ কথাবিলাক কৈছিলে, আজি গ্ৰামোন্নয়ন বিভাগত ভিচিডিচি বিলাখনত কিছুমান আমি যিটো মিডিয়া বিলাখনত পাই আছো, যেনেকুৱা ধৰণৰ মানে এইবিলাক বেনিফিচাৰীক ভগাই মানে স্কিমবিলাক আধৰুৱা কৰি থৈছে, এইবিলাকতো আমি দেখা পাই আছো। আজি চাকৰিৰ নামত তেখেতসকলে কেইটা চাকৰি দিব পাৰে? 3rd গ্ৰেড 4th গ্ৰেড যিটো দিব পৰা ক্ষমতা আছিলে, সেইবিলাকতো দিব পৰা নাই। গতিকে এইটো তেখেতসকল 100% বিফল হৈছে। চুক্তি অনুযায়ী কেন্দ্ৰীয় চৰকাৰৰ পৰা 3টা বছৰত যিটো 1500 কোটি টকা তেখেতসকলে আনিব লাগিছিল, পাব লাগিছিলে, 3 বছৰ উকলি গ'ল। আজিলৈকে পইচা আনাটো আমি দেখা পোৱা নাই। উন্নয়নমূলক কাম কাজ আমি হোৱা দেখা নাই। চুক্তি অনুযায়ী এনডিবি কেডাৰসকলৰ কেছবিলাক উইথড্ৰ হোৱা কথা আছিলে, এইবিলাকতো উইথড্ৰ আমি হোৱা দেখা পোৱা নাই। সংস্থাপন পোৱা কথা আছিলে, এইবিলাকতো আমি দেখা পোৱা নাই। দিনত বিপিএফ চৰকাৰ আহাটো খাটাং, হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত অহা 2025 যিটো বিটিসি নিৰ্বাচন, ইয়াতে ৰাইজে আমাৰ বিপিএফ দলকে চৰকাৰ বনোৱাৰ ৰাস্তাটো আমাক দিব। আৰু আমি চৰকাৰ গঠন কৰি হাগ্ৰামা মহিলা ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমাৰ যিবিলাক পৰিকল্পনা আগৰ চলি থকা আৰু নতুন নতুন যিটো আমি পৰিকল্পনা লৈছো, সেইবিলাক কৰি আমি বিটিসি অঞ্চলৰ সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ কাৰণে আমি কাম কৰিম। दा बे फोरमायनाया आं बहुत लाखि मोनदों। फार्स्ट टाइम जोंनियाव दा चिरां जिल्ला हिसाबै जोंनि जिखिनि बलांगुरि काराटे एकाडेमि आरो बड' हाउस काराटे एकाडेमि, बेंटल दाब दाब क्लाबनिफ्राय जोंनिफ्राय दा गल्ड मेडेल 2 मोननो हादों, आरो सिलभार 4 मोननो हादों, आरो ब्रन्जआ 8टा मोननो हादों। आरो बाव बहुत गोजोननाय मोनदों। आरो नेक्स्ट ट्राइ खालामबावगोन जोङो। जोंनियाव स्टुडेन्टआ 120 जन स्टुडेन्ट बाहागो लादोंमोन। बेनिफ्राय 15टा मेडेल मोननो हाबाय जों टटेल। वर्ल्डनि बेलायाव सिनायथि होनोबा जों फार्स्ट डिस्ट्रिक्ट गेम गेलेनांगोन। डिस्ट्रिक्टनिफ्राय स्टेटआव थांगोन, स्टेटनिफ्राय नेसनेल, इन्टारनेसनेल थाङो। बेनिफ्राय नै दाख्लैसो जानानै थांखाबाय भुटानाव साउथ एसियान गेम्सनिफ्राय दा बेनिफ्राय जुनै गल्ड मेडेल मोनदों टप प्लेयार, बियो EI खेब गेलेगोन। EI खेबाव आरो जुनै गल्ड मोनगोन, बियो W खेबाव गेलेगोन वर्ल्ड काराटे फेडारेसनाव। आं बेखौनो सानो जोंनि बे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जखन ओरैनो गोदोसोनानै थायालासिनो माबा मोनसे डान्सफोर मोसानाय बा आर्ट लानाय बा स्पर्ट्सनो फुटबल, काराटे, बक्सिं जिखिनि जाया मोनसे एंगेज जानानै थायोबा मोजां जायो। आरो दा नङाबा
ओरै जाहैयो जुदि एंगेज जानानै थायाबा स्पर्ट्सजोंबो गैला जेरैबो गैला सोरबा सासे जानायजोंनो जाफालाङो लोंनायजोंनो लोंफालाङो बिनि थाखायनो जों खावलायो दानि जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जाहाथे स्पर्ट्सआव था बा हारिमुनि बेलायाव सोलों बा आर्ट्सफोर ला मोनसे एंगेज खालायनानै थायोबा बेखौनो मोजां मोनगोन आरो সিহঁতৰ লগত কম্পিট কৰি যে আমি ইমান মেডেল পাব সক্ষম হ'লো তাৰ কাৰণে বিৰাট ভাল লাগিল আৰু অহা বছৰ আৰু কৰিম এনেকুৱাই আৰু ভাল কৰিম এইবাৰ এটা গ'ল আৰু এটা চিলভাৰ পালো মই কিন্তু অহা বছৰ আৰু পাম দুটা গ'ল পাম আমাৰ এতিয়া চিৰাঙৰ পৰা 15টা মেডেল আহিছে 8টা ব্ৰঞ্জ আহিছে 5টা চিলভাৰ আৰু 2টা গ'ল্ড तो आमी भाबो जे आहाबार आमी आरो भाल करिम तो बेहाय गोजोननाय मोनदों गोबां जायगानि दाब दाब सुबुंफोरा दाब दाब जायगानिफ्राय फैदोंमोन ना बेयाव जोंबो बाहागो लानानै देरहाबोनो हानानै गोसोखौ बिराद गोजोननाय मोनदों आरो इयुनावबो बिदिनो नाजालांबाय थागोन रिजाव सारनिफ्राय न'खरनिफ्राय सापर्ट खालामदों बिराद सापर्ट खालामदों आरो इयुनावबो सापर्ट खालामलांबाय थागोनखौ आसा खालामनाय थाबाय खोब इम्पर्टेन्ट सोंलुखौ नोंथाङा सोंबाय आंनि गोसोआव बेफोरखौ लानानैनो दुब दुब मोनबाय थादोंमोन दिनैनि वर्ल्डआ ग्लबेलाइज डिजिटेलाइज आरो इन्टारनेट वर्ल्डनि जुग दा बे जुगावहा जोंखौ खोब मदद होदों जायखौ जोङो गिलु बालु आन्दोलन खालामनानैबो सोरजिनो हायाखै दिनै आमेरिकानि रुला जोंनि बड'लेण्डआव सोलियो पृथिबीनि गासैबो रुला जोंनि बड'लेण्डआवबो सोलियो खारन जोंनि फिसाफ्रा दिनैनि बे डिजिटेल मुगायावहाय इन्टारनेट वर्ल्डआवहाय मबाइलाव नायब्लानो बयनिबो रोंगौथायखौ जोङो सोलोंनो हायो दा बावहाय मोनसे मोजां बाथ्राया जाहैबाय जायखौ जोङो जोंनि फिसाफोरनो होनो हायाखै जायखौ जोङो जोंनि फिसाखौ फोरोंनो हायाखै दिनै बेफोरखौ बिथांमोनहा गाव गावनो नोजोर होनानै नायनानै जाय फाराफारि जाय दिशा दिसि गाबागाव टेलेन्टखौ लानानै आवगायनाय जों नुदों जेरै नोंथांमोनानो साफा साफा इउटिउबार जोङो नोंथांमोननो साख्रि होनो हायाखै बीटीसी गभर्नमेन्टआ नोंथांमोननो साख्रि होनो हायाखै नोंथांमोना दङ फरायनायबो दङ क्वालिफिकेसन दङ आरो नोंथांमोननि थांनानै थानाय राहाखौ जों होनो हायाखै नाथाय नोंथांमोना दिनै इउटिउब सालायबायनानै मबाइल सालायबायनानै गाव गावनि सिफियाव नांगौखौ लानो हायो आरो न'खर सालायनो हायो बेनिख्रुइ देरसिन गोजोननाय जोंहा मा दङ दिनै जोंहा बै सासे मामोनलाय थाइलेण्ड माबा माबि थांग्राया एलफ्रेडआबो मोनसे एंगेलजों बिथाङा दिनै साख्रि नागारलायनानै जे खामानिफोर मावदों बे दिनै जोंनि डिजिटेल वर्ल्डनि मोनसे दा बेखायनो आङो जोंनि लाइमोनफोरखौ बेखौसो बुंनो सानदों जे नोंथांमोनहा वर्ल्डआ नोंनि आखायावनो दङ नोंनि थोरसियावनो दंफैयो सारा पृथिबीया नोंनि थोरसियावनो दङ नोङो मोजांखौ नायनानै सोलोंबा मोजां जागोन गाज्रिखौ नायनानै सोलोंबा नों गाज्रि जागोन दा बेवहाय मा नुदों आङो सम सम एखमबा जोंनि बर' फिल्मखौ नायो गासिबो फिल्मखौ होनाखै आं एखमबा बर' फिल्मफोरखौ नायोब्ला आङो जोंनि एक्टिंफोरखौ आङो गुबुननि एक्टिंफोरजों रुजुयो जोंनिया वर्ल्ड क्लास लेभेलाव दाबो एक्टिं खालामनो हायाखै नाथाय बे गथ'फ्रानो दिनै बै वर्ल्ड क्लास लेभेलनि एक्टिंफोरखौ नायनानै गावखौ फोसाबोबा सानसे समाव बिथांमोनहाबो बलिउडनि एक्टर एक्ट्रेसफोर बायदि खालामनो हागोन बे एखे रोखाखा दा बेखायनो दिनैनि जे जोंनि गथ'फ्रा फिल्म इन्डास्ट्रिया आवगायदों बे जाहैबाय जोंनि कालचारेल रिभलिउसन कालचारेल रिभलिउसना ओरैबायदि इम्पर्टेन्ट बड'लेण्ड बिनायाबो बन्द जाबाय आलादा रायजो नांगौ होनायाबो बन्द जाबाय दा बावहाय जोङो जुदि जोंनि कालचारेल एरियाखौ जुदि जोङो टाइट लाखियोबा फिल्म इन्डास्ट्रिया मोसानाय मुसुरनाय दानाय जोमनायजों जुदि जोङो ख्रां ख्रां लाखियोबा सारा पृथिबीयानो जोंखौ नायसनबाय थागोन बे मोनसे एंगेल फारसेथिं गेलेनाय बादायलायनाय मोसानाय मुसुरनाय बादायलायनाय बे बयबो गाव गाबागाव मबाइल गंसेयावनो मोनजोबो बेजों लोगोसे थाखा फैसा आर्जिनायाबो नै माथो मबाइलावनो जासै मैया दाखालि खोनादों OIBOI जों बिराद बयबो फैसा मोनसोगारदों खोनादों बादा होलायदोंबो जाहैदों बादाखौ जों बोरै होनो गरजना साख्रिबो होनो हायाखै मावनाय दांनायनि बेबस्था होनो हायाखै आंनि फंबाया जुदि माबा मोनसे सोरजिनो सानोबा मटर साइकेल गाबोन न' लुनो हाबा बिनानावनि हाबा होनोबा बेहा फैसा गैया बिसि फिसा गानानै गुबुन रायजोआव थांनांगोन दा बेफोरबायदि बेबस्थायाव डिजिटेल मुगाया जुदि जोंनो थाखा फैसाबो आर्जिनो होदोंबा बे जोंनि थाखाय गाहाम राव दा बेखायनो गुसुङै आं बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि लाइमोनफ्रा नैबे डिजिटेलाइज मुगायावहाय बे सुबिदाखौ एडभान्टेज लानो हागोन आरो
सोलोंनाय बादायलायनायावहाय जोंहा बाहाय खाबु मोनबाय दा बेखाय बियो गाज्रि नङा जुदि जोङो कनस्ट्राक्टिभलि बेखौ जुदि बाहायनो हायोबा जोंनि लाइमोनफोरनि थाखाय मोजां दा बावहाय जोंहा गभर्नमेन्टआल' नायसं प्लेटफर्मखौल' खालामना होनांगौ आरो मा बिराद गोबावनिफ्रायनो होनबाय थादों आं जोंनि बे माबा लाइमोनफोरखौ जे जेरेखम सरस्वतीयावहाय गुबुन हारिनि मानसिफ्रा बेस्ट सारि वेयारिंनि एवार्ड होयो एबार बैसागुआवबो बैसागु हाजो गाखोयोब्ला जोंनि लाइमोनफ्रा माखासे टिम जानानै एनजिअफोरनि महर हेफाजाब लानानै जुदि बिथांमोना जोंनि दख'ना गाननाय आइजोफोरखौ गामसा गाननाय लाइमोनफोरखौ जुदि खेबै जमा दोननानै बेवहाय जुदि बासिबा फार्स्ट सेकेन्ड थार्ड 100थासो प्राइज बेबायदिनो जोंनि कालसारा रिभलिउसन जागोन आरो जोंनि दख'ना गाननो गोसो जानायखौ जोङो बांहोनो हागोन मोसानो मुसुरनो गोसो जानायखौ जोङो बांहोनो हागोन दा गोबां सुबिदा दङ आरो मा मबाइलजोंनो जाजोबो दा बेखायनो वर्ल्डआ दिनै जोंनि एखेबारे सिफियावनो दंजोबो जों जेरै गोसो एरै मावनो सानबानो हायो आरो दा खिन्थु बेल' आरो मोजां जिनिसखौ जोंहा गोबां लेकिं दङ बर' हारिया संनाय खावनाय बायदि मालायफ्रा दिन्थियो जोङो बर'नि संनायफोरखौबो दिन्थियो नङा होमबा सिब्रु मैगंखौ मारै सङो थास' बिसंखौ मारै सङो खारं खान्दाय बिबारखौ मारै जायो अनलाखौ माजों जायो आरो बेजोंबोथ' खामायनो हागोन जोङो नायो गुबुनफोरनि थाइलेण्डफोरनि ना गोथां जादलाबायनायखौ नायो बे ना गोथांखौलाय बोरै जादलाबायनो बोरमा बिबुफोरखौ हाफ्रां खिनो जायो बेफोरखौ जों मानो नायनो जानो नायो खिन्थु जोङो दा जोङो बिसोरनिखौ साबसिन खालामबा नायगोन दा बेजोंबो थाखा आरजियोबा दा वाल इज नट एनाफ होननाय बायदि आरो दा बेखाय बे डिजिटेल मुगायाबो जोंनि दानि लाइमोनफोरनि थाखाय खोब मोजां होननानै आं सानो